मैया जानाखि मोनाबिलियाव बा हरनि 9टासो समायाव जोंनि 14 चिरां नंदुवार ब्लक UPPL युथ सेलनि जानाखि अर्गानाइजिं सेक्रेटारि खरगेश्वर सूत्रधर बिथांखौ मैया मोनाबिलियाव BPF नि माखासे सोद्रोमाफ्रा फैनाया बा बुनाया बिराद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव। मानो होननानै बुङोब्ला BPF नि गाज्रि चरित्रफोरखौ गावसोरनो देखायनानै लानाय जादों आरो जों सानो बे खामानियावहाय गोबाव समनिफ्रायनो बिथांमोना प्लेनिं दङमोन। बेवहाय आं सानो थाइखाजरा प्राइमारिनि दिनेश बसुमतारी आरो सेक्रेटारि जुमिदार बसुमतारी बिथांमोना सिङाव लोब्बा दङ। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो थाइखाजरा प्राइमारियावहाय युथ सेलनि नामैहाय बिथांमोना मानसि गुन्दा बाहिनी दोनदों। बे गुन्दा बाहिनीनि थानाय जायगायावहायनो बिथांमोना लोङै जायै खालामो आरो बिथांमोना बिनिफ्रायनो लोङै जायै खालामनानै बिदिनो जोंनि मानसिफोरखौ मोना सानाव लोगो मोनब्ला दंखि खालामनानै बिदिनो फैनो सेस्था खालामो। बेनि थाखायनो आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायदों बिथांमोना जेरैबायदि जोंनि UPPL नि सोद्रोमानि सायाव जोंनि ब्लकनि खरगेश्वर सूत्रधरनि सोद्रोमानि सायाव जायनाखि आक्रमण खालामदों बेखौहाय आं आपिल खालामो जे मिडियानि थ्रुयै जाहाथे माने बिथांमोना सास्ति मोनो आरो बिथांमोनखौ गोख्रोङै साजा होयो बेनि थाखाय आं खावलायबाय। जोङो नैबेखौ जोङो डिसिसन लादों जोंनि चिरां ब्लक कमिटि UPPL युथ सेलनि जानानै जोङो बिथांखौ जानाखि युथ सेल बिथांनि BPF नि मानसिफ्रा जानाखि फैदों बिनि सायाव जोङो थांनानै जोङो दा थानायावहाय रुनिकाटा पुलिस स्टेसनाव थांनानै जोङो केस हैगोन आरो बिथांनि सायाव जों FIR खालामगोन। बेनि थाखायनो आसा खालामदों बे एपिल खालामदों बिथां सिगाङाव बिदि खालामनाय जायाखैमोन। मानो होननानै बुङोब्ला जोङो एसे एनै जोंनि खोनानायाव एसे एनै साइडआव बिदि नांलायनाय खमलायनाय जादों आरो बिदिनो बिथांमोना लोङै जायै जोंनि मानसिफोरखौ लामा सामायाव लोगो मोनब्ला सोरजोंबा एसे एनै हेबलायनाय बा एसे एनै गाज्रि बाथ्रा सोंखारिलायनाय सिगांनिफ्रायनो एसे एनै जागासिनो दंखायोमोन। बे जागासिनो थानायनि थाखायनो जोङो जोंनि मानसिफोरखौ बुंदोंमोन जाहाथे माने जोङो खुनु गुबुनफोरजों दावराव दावसि खालामाजासे जोङो पार्टिनि स्ट्रेंथखौ लाखिनाय पार्टिनि डिसिप्लिनखौ लाखिनाय जों खामानि मावलांनांगोन। बे खामानि मावलांनाया जोंनि UPPL नि थांखि हिसाबै जों बेखौनो थांखि लादों आरो जोंनि UPPL नि सोद्रोमाफ्रा मालाबाबो बिदि गुबुनफोरजों खायजा खालामा आरो खालामलांनायबो नङा। आरो बिनि थाखायनो आं खावलायदों जाहाथे माने बे जानाखि जानानै थांबाय बियो बेखौहाय BPF नि जानाखि सोद्रोमा बिदि फैनायनि दारै बेखौ जों मिडियानि गेजेरजों आङो एपिल खालामनो नागिरो जाहाथे माने बियो दुखि सास्ति मोनो आरो लोगोसे जोङो आं आसा खालामदों जोंनि पार्टिखौबो UPPL नि पार्टिखौबो जाहाथे माने बिदि मालाबा जाफाबाय थानायनिफ्राय सांग्रां जायो आरो लोगोसे आं बिथांमोनखौ गोख्रों रावजों सोंखारियो जाहाथे माने बिदि उनाव जाहाथे माने बिदि गाज्रि खामानिफोरखौ बिथांमोना मावा आरो बिदि गाज्रि खामानिनिफ्राय जानगाराव थायो। नमस्कार যোৱাকালি ৰাতি 9টা 9:30 মান বজাত এই আমাৰ ভটিনানি বজাৰত দোকান খোলা আছিল তাতে আমি তামোল খাব সোমাইছিলোঁ মোৰ সখা আৰু মই আমি দুজনে সোমাইছিলোঁ তাত সোমাত এজন ল'ৰাই BPFৰ সদস্য তাৰ নাম হৈছে কি ডাউব মুছাহাৰীয়ে নাজানো ক'ৰ পৰা আহিছে ইমান ৰাতি আহি কিনে গাড়ী ৰখি কিনে ডাইৰেক্ট মোক মাতি কিনে ডাইৰেক্ট আক্ৰমণ কৰিছে আৰু জধে মধে মোক মাৰপিট কৰে। খাইছিলে সিহঁতে মদ খাইছিলে খোৱা নাইতো নাজানো কিন্তু সি ডাইৰেক্ট আহি মোক মাতি কিনে সি মোক ডাইৰেক্ট আক্ৰমণ কৰিছে আৰু মাৰি দিয়ে মোক ইয়াতো মাৰিছে গোটেই এইটো 9টা 9:30 মান বজাত। মানুহটো আমাৰ গাঁৱৰে পূব চালবাৰী পৰে আমাৰ গাঁৱৰে হয় সি আহি কিনে মোক মাৰি দিছে। আগতে এনেকুৱা নাছিলে একোৱেই নাছিল তাৰ লগত আমি একো নাছিল।